लोगोफोर अमा बेदरनि दामाबो बारा जादोंनो जाबाय थानो हाया अमा बेदरनि दामाबो बारायनायानो बारायनाय अखानायबा संनाय खावनाय जानाय लोंनाय माइरं जावनानै नोंथाङा बोरै मोनदों मोजां मोनदों हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आरो नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो आरो भिडिअखौ मोजां नुदोंब्लाथाय शेयार खालामनानै हो लोगोफोर नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायनांगौ जों फिसा फिसा चेनेलफोरखौथ' नोंथांमोना गेदेर गेदेर इउटुबार बा गेदेर गेदेर चेनेलफोरा जोंनि भिडिअ लोगोफोर जोंहा हा गोदानाव बारि बिथा गोदान बायनायाव लेट्रिन बानायदो आरो लोगोफोर न'स' बानायनाय जायाखै बेनिफ्राय लेट्रिनखौसो बानायग्रोदो नै नोंसोरनो देखायनि रं लोगोफोर नै लोगोफोर ओंखारबायानो आरो थिंल' होआखै प्लास्टार जाजोब्बाय ओमफ्राय नै इखौ होथेथ'वाखै आरो मानसियासो पाक्का न'आव थानो मोना नुवाखै आसोल माखासो माबायदि मोजां लुलायना दोननांगौ इसोरखौसो मानसिनो थानो थाखाय खाथ'वाखैनो इसोरनोसो माबायदि स्पेसियेल खाना दोनलायनांगौ मिस्ट्रिफोरखौबो एसे खिथिनि र' आङो नै मावगासिनो आरो हाय होनहर गेदेरफोर बेवाइफोरा नै आंना गेदेरफोर मोना हाय होनहरब्रा गेदेरफोरा मिस्ट्रिया हाय होना नामा लेट्रिन मोनसे ओमफ्राय बाथरुम मोनसे बानायग्रोबाय आरो ओमफ्राय जेबो न'स' बानायथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय ओरैनो मैगं थाइगंखौथ' आं नोंथांमोननो खिथाखाबायानो मा फोदो मा गायदो सब खिथाखाबाय आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवनो ओमफ्राय नै लोगोफोर एखिजाया बाला अन्थाइबो लाबोना दोनफैयो आरो सोरनोबा नांगौबाथाय अर्डार हरबाथाय होयो आरो लोगोफोर नै आरो एखिजाया इथाबो दंमोन इथाखौ फानजोब्बाय ओमफ्राय अन्थाइ गिदिरबो दं बाला दङ ओमफ्राय नै ओमफ्राय मिस्ट्रिफोरनो साहा लाबोदो आरो आङो नै दायो गाइखेर साहा मेथाइबो गैया एख' फुङाव मेथाइ लाबोखायो नालाय बेलासियाव मेथाइ लाबोलाया आरो ओमफ्राय नै अन्थाइ बालाफोरखौ अमा बेदरजों आलु संबाय लोगोफोर आं संनायखौ देखायलायनाय जायासै ओमफ्राय आङो मोननायखौनो एसे नोंथांमोननो खिथिनो होननानै सानदों आरो लोगोफोर ओमफ्राय जोबजासिम नायलांदो भिडिअखौ अननानै नै अमा बेदरा मोनबायानो आंनिया नै लोगोफोर जि टेस्टि जाखाबाय मस्ला मस्लि होफबनानै आरामसे एवबाय नै लोगोफोर अमा बेदरनि दामाबो बारा जादोंनो जाबाय थानो हाया अमा बेदरनि दामाबो बारायनायानो बारायनाय नै लोगोफोर मोनबायानो आंना अमा बेदरा जि टेस्टि जाखाबाय सानफ्रामबो बेनो आरो संनाय खावनाय खामानिया बेखौनो सुबाय था बेखौनो संबाय था अखा नायबा जोंनि खामानिया हिन्जाव मानसिनि खामानिया ना बोथिया लकेलजों जोगोनार संनोसै लोगोफोर ना बोथियाजों आरो दिंखिया दंबावोसो अखा नायबा संनाय खावनाय जानाय लोंनाय ओइनै जाहा बिजावजालिजों आइजों माइरं जावबाय दं आरो ओमफ्राय नै सासेया जोगोनार लेमबाय दङ जोंहा बिराद बुरजाथार बिजावजालिया लोगोफोर ओमफ्राय सासेया ओइ दुगैहैदो ओमफ्राय सासेया माइरं जावदो सासेया जोगोनार लेमदो ओमफ्राय आं आरो अमा बेदरजों आलु एवदोंमोन आरो मोनबाय ओमफ्राय दा जोगोनारजों ना बोथिया संनो नागिरदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आइमोना नै माइरं जाबाय दं खिथिनो र' आरो नै गथ'फोरा लोगोय आरो जि गुन्दै फैफाखायोहाय माइरंआवनो माइरं जावनानै नोंथाङा बोरै मोनदों मोजां मोनदों माइरं बिराद मोजां मोनो जोङो ओरैनो जबाय थाबा मोदोम आथिं सायो आरो मोनबा
ini kan sampai soya lagi. Gimana deh? Aram sih. Apa gini kata? Put tarik kimi. Mình năng nấu thế. Ôi chị thà vậy. Thấy à? Xía nó ngon quá vậy nè. Chén. Qua đông qua. Saya anak kecil. Logo नांलायबाय नै खान्थाल जानाया गथ' गथाय आयै आथाया नांजोबनोसै नै बेगरा थांफागोन दै लोगो नांलायदो नानियालाय